फन हरबालाय ओंखाम जादों मा जादों होनना बुंबाय थायो। नंगौ नामा? नोंनोबोलाय सना गावदां हिरा डायमन्ड। नंगौ आदा। ओं काश्मीरनि दे आरि। दोनथ' एकदम गरम दुगैनो नागिरदों। इनै माबा मोनसे प्रब्लेम जाबाय थायोलै नोङो दसे रायलायब्रा। है रायलाय सिनिया मावद्रा हौवाफोरजों। आयु फारागा। रायलायनो बायो आङो जानला मोनला हौवाफोरजों नुवा खोनाया सिनाया मददा आवसाव बावसाव रायलायजालाबाया। आयौ आंखौ नुवाखै नोङो? थैबायलां आं नोंखौ गोसोथोनोसो नागिरदों। आयौ आरो नंगौ। दिनैनिफ्राय गोसोथोनसै आं नोंखौ। आवसाव बावसाव खोथा रायलायनो मोजां रायलाय। नंगौ गोसोथोमारगोन बिराद अनगोन आं नोंखौ। जायाखैमा। सोर बाखुन्दाखौ स्टेटास होबाय नोंलाय? बाखुन्दा जायो एक्टरसो एक्टर। सोरखौ मेहेरदों माथो रेसपेक्टखौनो होजाया माथो नोङो। होलागे जाखो। आंखौ गोसोथोना नायलाय नोङो माबायदि रेसपेक्ट होगोन माबायदि अनगोन हिनजावखौ माबायदि खालामनांगौ। ओइ नोंनि रेसपेक्टआबो खामानि गैया लाब गैया रेसपेक्ट होगोन जायाखै। नोंखौ बिराद अनगोन आङो जाम्बि। ओइ जाथारायो। नोंनि महरफ्रा आयै मायाव साफाय जादोंमोन दा बे सानै थालायलायनायाव अबावबा माबायाव जिरायलायनाय दंफां बारियाव सियाराव जिरायलायनाय सानैया नोंखौ नुबाथाय आयौ। है दे दोनदो। ओइ फाग्लि गोसोथोनो मोना नामा? नङा नों माथो फन हरबानो माबा मोनसे प्रब्लेम खोन्थायोलै नोङो। हाब प्रब्लेम जायाबालाय मारैथो बेखार जानांगौ मालायफोर बायदि। ओंखायनोथ' मा प्रब्लेम माने दुगैनो ओंखाम जादों दुगैदों ओंखाम जादों माबा मोनसे मावदों मादों। मालाय गोनांफोर बायदि नङाना मिनिनायबा बुरजा। नोंखौ आं फेसबुकआव हाबा जानायसो नुदों नंगौना नङा? फेसबुकआव हरदे हरलाय नायनां। जोंथि नङा नोङो फेसबुकआव? ओहो। नङा। नोंखौ हाबा जानायसो देखायदों माथो ओमफ्राय सोर सेंग्रा बेयो नों सोरनि बयफ्रेन्ड नामा इयो? हाबा जाखानायसोहाय आङो। ओमफ्राय हाबा जाखांनायनि एफा साइज? जानला मोनला जावहरलाबाय थानो नाङा आंखौ। जावाखै नोंखौ एफा साइज आं नोंखौ बिराद फसायोलै आयै। बे जिउआव नोंखौ बिराद फसायो ओरैबायदि फसायो आयौ बुंनोनो माने